हेलो गाइस आं निजेम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजेम ब्रह्म YouTube चेनेल बड'लेण्डखौ लानानै गोबां दावराव जागासिनो दं आरो बेफोर दावरावफोरखौ जेन जोंनि सुबुंफोरानो खालामगासिनो दं आरो बेफोर दावरावनिफ्राय जोङो अराय गोजानाव थानांगौ मानोना बड'लेण्डआ जानो थांगासिनो दं आरो बे जानो थांनाय समावनो जुदि जों बेफोरबायदि दावराव खालामबाय थायो अब्ला जानो हागौ बे एसे फावसायलांगोन एबा बेनि सानफोरा एसे फावसायलांनोबो हानाय बेनिखायनो जों दावराव दावसि खालामनाङा आरो बड'लेण्डखौ लानानै जा गोरोबथाय जादों बे गोरोबथायखौ लानानै जोंनिया दागोन बे थामथि एकरखौ आरो थामथि एकरखौ दानायनि जाहोनानो बर' समाज एबा बर' रायजो एबा बर' समाजनि बिथिङाव मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय नागिरबाय दं आरो बे गेरेमसा हारिखौ बे बड'लेण्डनि 3 नम्बर एकर्डनि गेजेरजों दाफुंनो हागोन होननानै जोङो गासैबो बर' समाजनि सुबुंफोरा मिजिंथियो लोगोसे बिसि आरो बिटिसि बे समाव जायफोर बर' सुबुंफोरा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफोरा बेयाव हेफाजाब खालामदोंमोन बेयाव जुजिदोंमोन आरो बे बर' सुबुंफोरनि थाखायबो बे थामथि एकर्डआव बायदिसिना बिथांमोननि थाखायबो बायदिसिना जेंना जेथोफोर दं आरो बेफोर जेंना जेथोफोरखौ सुस्रांनो थाखाय बे एकर्डआवबो थिसननाय जादों बे आयेनखौ लोगोसे एनडिपिफोरनि दा हाग्रायाव थानाय गोबां सम थाबोबाय बिथांमोना हाग्रायाव आरो हाग्रायाव थानायनि उनाव जा बर'निथ' बिदा बिफां आरो जेरैबायदि बिब' बिनानावमोन आरो बिथांमोनखौ खौसेथि लाबोनो बर' समाजनि गेजेराव खौसेथि लाबोनानै बर' समाजनि बर' न'खराव थानो थाखाय बे एकर्डनि गेजेरजों लानाय जादों लोगोसे बेनि अनगायैबो जोंनि जे बर' समाजनि खौसेथिखौ जों आवग्रिनानै एबा आबुङै जोङो बजबना लानो थाखाय बे एकर्डखौ खालामनाय जागोन बेनिखायनो जानो हागौ बे एकर्डआ दिनै एबा गाबोननि गेजेरावबो ओंखारनाय नङाबा एसे एक्सटेन्डबो जानो हानाय बेनि बेलायाव जों नुनो मोनदों बिटिडि ओनसोलनि जा बिटिडिनि बाहेरनि जा गोबां सुबुंफोरा दावराव दावसि खालामबाय थानाय नुनो मोनदों जायखौ जों मिथिनो मोनो अबर' होननानै आरो बिथांमोना बेसेबां दावराव दावसि खालामबाय थादों जेन लामानि गेजेराव टायार सावनाय बायदिसिना बिथांमोना दावराव दावसि खालामबाय थादों आरो आसाम बन्द' होनायबो बिथांमोना थांखि लादों बेफोरबायदि थांखियाव जोङो गियालाबासिनो जोङो बयबो खौसेथि जानानै थानांगौ मानोना जोङो जाय भिडिअफोरखौ नायो जों ससियेल मिडियाफोराव बायदिसिना जों आपल'ड खालामनानै बायदिसिना कमेन्ट बक्सआव कमेन्ट पास खालामो आरो बेफोरबायदि खालामनाङा आंनिया जेब्ला फेसबुकखौ नायबाय थादों गुबुन जे जौगानाय हारिनि रादाबफोर आरो बे रादाबफोराव बर' सुबुंफोर एबा बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लायानो जा बर' सुबुंफोरानो जा गोबां कमेन्ट खालामदों बिथांमोना अनलाइनाव जेब्ला लाइभ दङमोन अब्ला बिथांमोना गोबां कमेन्ट खालामदों जे 50-50 बड'लेण्ड डिभाइड आसाम ओरैबायदि बिथांमोना बायदिसिना एसामिस रावजोंबो बर' रावजोंबो बिथांमोना कमेन्ट खालामदों आरो बेफोरबायदि कमेन्टखौ दानो पास खालामनाङा मानोना दा जोंनि बे समा जाबाय जोङो गोसोखौ हमथाना थानांगौ अब्लासो जोंनि साननाय आरो जोंनि बिग्रायनाया जाफुंगोन होननानै आं मिजिंथियो बेनिखायनो नोंथांमोना बांद्राय कमेन्ट खालामनाङा आरो ससियेल मिडियाफोराव बांद्राय नोंथांमोना शेयार खालामद्रायनाङा कमेन्टफोरखौ पास खालामनाङा जानला मानला कमेन्ट पास खालामनाङा मानोना जों बे समाव गोसोखौ गावनि गोसोखौ गावनो गाव हमथाना थानांगोन अब्लासो जोंनि साननाया जाफुंगोन बेनि अनगायैबो बाहेरायाव थानाय एबा जाय बर'फोर सुबुंफोर दङ आरो जाय बर' फरायसा गथ'फोर दङ बाहेरायाव थायो एबा बाहेरायाव गिदिंनो थांदो लोगोसे बाहेरायाव फरायो बिथांमोननि थाखाय मोनसे सांग्रां जानो खोथा बांद्रायै गुवाहाटी इउनिभारसिटि आरो डिब्रुगड़ इउनिभारसिटि आरो बायदिसिना फरायसालि गोजौ फरायसालि बेफोर जायगायाव थानाय फरायसाफोरा सांग्रां जानो गोनांथि जानानै फैदों मानोना बिथांमोननि एबा नोंसोरनि जायखिजाया थासारियावनो नोंथांमोनखौ एबा नोंसोरखौ एटेक खालामनो हागौ गुबुन हारिया बेनिखायनो नोंथांमोना गावनि गाव सेफ खालाम आरो गावनि जिउखौ सेफ लाखिना नोंथांमोना सांग्राङै थानो नाजा नङाब्ला नोंथांमोननि जिउआव खैफोद फैनो हागौ बेनिखायनो आं गुसुङै नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदो नोंथांमोना बेफोरबायदि जेथो जेंलानिफ्राय अरायबो गोजानाव थानो नाजा आरो हराव बा हारसिं हारा गिदिंनांला खोमसिफोराव हरफोराव हारसिं हारसा गिदिंनाङा बेरायनाङा आरो थाब नौला एबा रुमाव दङब्लाबो थाब रुमाव थाबानो जाबाय बेनि अनगायैबो बांद्राय सावरायलायनाङा गुबुन हारिनि सुबुंफोरजों आरो माब्लाबा जुदि बबावबा लिङोबा गुबुन हारिनि सुबुंफोरा थांनाङा आरो पार्टि सार्टि जानाङा बेखौनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय बेराफारसेथिं एनडिपिनि गासैबो गुथुमानो एबा गबिन्द आरो धीरेन लोगोसे एस ग्रुप आरो रन्जन दैमारिनि गासैबो थान्दै मोनानै एबा बिथांमोना मासियाव जरायगासिनो दङ रायलायनायनि बिथिङाव लोगोसे बेनि अनगायैबो रन्जन दैमारिखौ मिया बे गुवाहाटी जेलनिफ्राय एबा जोबथेसालिनिफ्राय बे बिथांखौ दिल्लीसिम
मोनानि 6 बाजिसोआव फ्लाइटजों दैथायनाय जाबाय आरो बेबो मोनसे मोजां खोथा लोगोसे दुखु दाहा आरो मेगनाव मोदै लाना थानाय बर' हारिनि गेजेराव गोजोन बुब्लि लाबगोन होननानै आं मिजिं थियो लोगोसे बे थार्ड एकर्डआव जिरायनाय गासैबो बर' समाजनि बिबानगिरिफोरखौ आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे बर' हारिया जौगाथो आरो बर' हारिया गोसारथो जै बड'लेण्डनि